द'जिबाथि जि रंजालि बैसागु बा दिनैनि खुंबाय बेहाय बेखेवगिरि हिसाबै। नंगौ, सोमलिगुरि गामि आफादजों खुंजानाय 65थि रंजालि बैसागु फोरबो खुंथाय बे हाबाफारियाव दिनै बाहागो लाफैनो मोननानै खुब गोजोननाय मोनदों। खारन गामि मोनसेयैनोबाबो ओनसोलनि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि सुबुंफोरखौ लिंनानै हांख्रायनानै बिथांमोना बे हाबाफारिखौ दिनै लादों। आरो आं फोथायदों, थांनाय समफोरावबो निस्सय बेबायदिनो बयखौबो ओनसोलनि खाथि खाला थानाय, बेयाव खुनु हारि धोरोम बासियालासे बिथांमोना हांख्रायनानै बे हाबाफारिखौ लाबोदों। आरो बे खोब बिराद मोजां गिदिरथार मोनसे इनिसियेटिभ होननानै आं सानगोन। ओनसोलाव हारिमुखौ फोथांना लाखिनायनि फारसे, जोंनि बे ओनसोलाव खौसेथिखौ फोथांना लाखिनाय बा बजायना लाखिनायनि बिथिङाव बिराद गिदिर मोनसे इनिसियेटिभ सोमलिगुरि गामिनि। आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बुंनांगोन, सोमलिगुरि गामिया हदाय बर' हारियाव गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो माखासे माने बिहोमा होबोदों, अबदान बिथांमोननि गामिनि दङ। खारन बिथांमोननि गामिनिफ्राय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लानि आफादगिरि मासि लाबोनाय गोबांथार दङ। आरो बेबायदि गेदेरथार मासिफोर लानानै बे मुंख्लं जानाय, हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमबोनो खुनु दिना फावसयै बेबायदि बेक्तिफोर बे गामियाव बिथांमोना सोरजिनो हादों। बेयो बे गामिनि थाखाय मोनसे गोग्गानाय आरो सारा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानाय। आरो बिथांमोन गेदेमा बै समनि दैदेनगिरिफोर, जायफोरखौ सोमलिगुरि गामि बायदि गामिफ्रा सोरजिनानै जाथिनि थाखाय खामानि मावनो एंगार हरबाय, बेबायदि खाबुफोरखौ होबाय, बैबायदि गेदेमा बिथांमोननि थाखायनो जुनैनो दिनै जोंनि बर' हारिया दिनैनि जि मोनसे आथाल जों मोनफैनानै दङ, जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिखौ सोरजिना लानानै हारिनि गासै माने फोरबोफोरखौ सुखु गोजोनै खुंनो हानाय, बयबो गावजों गाव माने अनलायलायनानै थानो हानाय मोनसे परिबेसखौ जों मोननो हादों। दा बेखाय स्पेसियेलि आं दिनै जिहेथु सोमलिगुरि गामि आफादनि नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बे हिसाबै बे गामि आफादखौ आं साबायखर बावगोन आरो आसा खालामदों, बेबायदिनो मोनसे खौसेथि रंजानाय बेफोर गासैबो जाहाथे अरायसम बे गामि आरो खाथि खाला थानाय बे ओनसोलाव थायो। आरो बेनो मोनसे एगजाम्पोल हिसाबै सेट जानानै जोंनि सारा बिटिआर बा सारा अखमाव जाहाथे बे जोंनि गेजेराव अनलायनाय, एनाजरि आरो बे खौसेथिया हदाय मोनसे एगजाम्पोल हिसाबै जानानै जोंखौ हदाय थुलुंगाखांनायखौ होगोन, आं बेखौ मिजिंथियो।